दाउदै रुबाय नै ओंख्रि जानोसैलाय आलुजों लोगोफोर गुड मर्निं दिनैनि फुंबिलि समावनो नोंथांमोनखौ बे दाउदैखौ एवनायजोंनो बरायहरनाय जाबाय। दिनैबो नोंथांमोनखौ आसा खालामो आंनि बे दिन्थिलांनायखौ नायलांगोन होननानै। नायनानैल' ओरैनो जाखादे नोंसोरो सनाफोर माइनावफोर आंनि माबाखौ नुयोबा बेखेवनानै नाय, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम अननानै। नै दाउदैया जोबखांबाय, आलु साग्लिनोसैलाय। अननानै नायलां आंनि भिडिअखौ बयबो। नोंथांमोननि अननाय मोनबासो आंबो जौगालांगोन। नै मादैया दुब्लि बारियाव माइ गायनो थांसैलाय। दैयानो दसेनो अखा हानानै जि देबोबाय, नै जब' जाबा थाबायगासिनो दङ। बिरादनो मेंग्लिलायनाय। दुब्लियानो गेजेरावसो नालाय हाजिराफ्राबो थांनो बालायलायो, मेंग्लिलायथारो। दैया दलहा बारलायलायनांगौ, जा मेंखायो। मेंनायानो थिखुं थिखुं जालायलायो। नै बाजैमोनहा ज' ज' माइ गायथारदों। जोंहाय दिनै बर'नि नेमाहा गसा लाजेननाय जादों। रायजोफोर, बिब' बिनानावफोर, औ नियम दं नालाय गायनाय फुनाय जोंहा खाफालानो बिनो गाया फुवाबा मोनजाला। औ फिसाइफ्राबो बेखार जाबाय नालाय। औ थिगैनो बाजै। गावसोराव बै उजिगासेयाव डाक्टार इन्जिनियार मोनहैथोंसैहाय आङो। गायनो बाथारबाय आङो। सान्दुं अखा खामथाब खोमथाब नोंसोरबो गोदो बिमा बिफा लेखा फोरोंबा मोजाङै फरायासै। खावनिया जाबायबा जोंबो। औ बहा मोनबावनांगौ। दालाय उफाय जाबावनो ना। जाला बे उजिगासेयाव, बै उजिगासेजोंसो आफस'स। औ बयबो नायदो नै मादैमोन फेमिलि ब्लग ना मामोनलाय। औ ओरै लाजोबदो आंनि मादैमोनहाबो होनहरदो एसेसो ओरै बुंहरदो। गायनानै होफैदों जों अननानै होनदो। जायो नालाय माइ गायना होफैदों जों गसा लाजेननायाव अननानै। औ बिहामजोखौ अनो। मोनजायो बिसिनावनो माइ गायबा। जोसा नामा? जोसा फुलफाख्रिनो बर'नि फुलफाख्रि बेखौसो बावो। फुजा फाथनाव बेखौसो बावो। ओंखाम गोरलै जानोबा ज' ज' जाफैथोंसैहाय आंनाव। औ जेरावबो जेना आखा फाखा औ सिख्ला। सान्दुं अखा जेनथेर। दे होमबालाय नोंस्रा गायदोलाय। गायनोसै। बाजैमोन बै आंनि न'नि आसलाव लाहैनोसै एबार। नै बिसोरो जोंनि हायाव गायनाय। मानो नोंसोरखौ लायाबा सोरखौथो लानांगौ आंलाय। नै जोंहानि दुब्लिया माइ गायनाया। नाहरदो नै लोगोफोर, नाहरदो बयबो। बेसेबां बुरजा गायखो दिनै खिन्थाहरदो। नै बुरजा गायथारदों बयबो। बेसेबां बुरजा गायखो जारौ? गायबाय एसे बुरजायैनो। मा दाउदै बोरै जाखो? नाहरदो बाल एसे आंनिथिंबो नाहरदो दे। नाय माथो दाउ गन्द्रा थालांखो नोंहा? दाउ गन्द्रा थालांबाय नोंहा? अन्थाव बाथाव। मादैया नै आब'आ ओंखाम जानोसैलाय।
दिनैनि ओंखामा जादों मा मा नायलांदोलाय लेबु लाबाय बानलु थाइनै लाबाय भिन्दि भाजा दालि जहल दाउदैजों आलुजों दैनै नायलांदोलाय नै मादैया मा मा जालाङो दिनैनि दिनाव दा लुबैदे सनाफोर आरो नोंसोर नायनानैल' थानो नाङा आंनि माबाखौ नुयोबा चेनेलखौ नुयोबा बोलानानै नाय आरो कमेन्ट्स खालाम साबस्क्राइब खालाम नायलांदो जालांसै दाउदै जानोसै होख्लायनोसै मादैया दाउदैजों आलुजों मालाया दाउदै जाबा गेस्ट्रिक जायोनो आंहा जाया जागो सुसा जा होख्लायनोसै दालिफोरखौबो माइ गायनानै मेंखानायजों हरमा आं बानलुखौ बारा फुनो हायाहाय सिफ्लेना जाबासो गोथाव मोनो अखाया हायाबालाय हामसिगौ ना माइया हाजोबनायनि फुबावनांगौसो दा बेलासियाव आं दैखौनो बिराद लोङोहाय Roma.